आंनि लंखाना माबा फैयो नालाय नटिफिकेसन फैबा बिसोर दायो होथ'ब्रा upcoming soon. Hello, hello, này. Laureano, hello, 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 hello. Laureano, no. Cái này. Wow, sao cái lưng nó vậy? Bang, lấy bút thằng lấy bút cái thằng. Phải nướng cái nước gạo hôm đó phải video. Cứ là ha. Berapa tanah ini bra? Hello, hello. Ra vậy. Boरमा जानो खाना नै जा बिथां फंबाया बिराद जानो हांखुर जाना दङ ओजा खिदो मानसिफोरखौ नोंलाय माबायदि जानो दिनै जागोन बुंनाङा जाग्रा मा दानग्रा बाखाया नै सोलायगासिनो Halo, komen komen. Komen không? Hani Bosumtri, hello, hello. बैसागुनि माबा जानोलै खाना बोरमा दानगासिनो. Like guys. MKS vlog nice. Thank you, thank you. Sosok andalang sandung besani. दानगासिनो र' बिथांनाय नाला आइ एम मुसुखा अ सिनायदो दे माथो नोंनि नाम्बारा गैलालै आंनाव सोगोदा होनदों माननिखौ जाबाय ए नै नोंखौ मा होनदों सोर इयो सोर नाय मुसुखा सोर इयो दाखालि लोगो मोनदों फार्स्टआव सोर दे मुसुखा खोन्थानो हायोबा निग्रु जाबाय मुसुखाया सोर बोराय होननानै कुत्तान ओमफ्राय नाव माबासो जाबाय आं मोनसेनाव गोलैलैयासै माबासोलै ओमफ्राय जा बोरमा दानगासिनो मानै आरोना बोरमाया नै मासे दानगासिनो नोंबो अमा जाबाय नामा ओमफ्राय मासेनो माबायदि मोनदों हा मोनदो इयाव दिनै जानांगौ जासिनांगौ बेदरा मैयानो जोबदो हाला बख्रा नोंखौ हाला बख्रा नुदों मुसुखाया हाला बख्रा नुदों नोंखौ एसे माबाफोर रायगोन नामा माबासोलै जोंहानिसो मुसुखा काटुसो हो काटु नङा MK N ब्लकसो दं कालारानो काटु अबे ए काटुसो अ काटुसो गोलोमजोब्बायलै बिराद जागोन दिनै अ माय गड बिथाङा 16 जन फैबाय र' गोमानो गबे नाय नंला नोंथाङा बेसेसो जागोन ओरैनो जानो हायालै आं हा जानो हाया लब्रि बसुमतारी हाय ब्रेन हाय हेल' मा खालामदो लब्रि बसुमतारी हाय हेल' बेदर जानो बैसागुनि मोसानायनि ओमफ्राय भिडिअ होयाबो गोबावथार जाखाबाय फैगासिनो दं लोगोफोर दायो जानो थाखाय रेडि आरोना मानसिफोर फैगासिनो ओजों साइडजोंबो सानैसो फैना दं ओइनो फैलायबाय हिर'
दा बिथाङा देन्जार नायना नै सोरखौ मा होनो नै माबा मुलं जाजोबना फैदों मानसि माखाया फैदोलै इखौ लाफैनाय बोरमा बे सोलायनि फै लाना नै आरो सासे फैबावबाय इयाव मानसिया बैसोआव नांना फैदों नै एसे नायनालाय उफाय गैया साख्रि लानोसै एबार साख्रि सोरबा खारसननोबो गोसोबा फैबानो जाबाय नों सोरबा खारसन गोसोबा फैबानो जाबायनो एसे नायब्रा मा बुंनो सानो नोंथांमोना लायालै आं पिवारनि थाखाय साख्रियाला सिख्लाफोरखौ माबा नागिरग्रा सिख्लाफोरखौ लाया आङो माइ गायग्रा सिख्लासो लागोन आं आदसा दे आरो कमेन्टआ मोजां जालिना दै हाय लोगो मा खबर मोजां ना मोजां बेदर जानो मोननायनि बिराद खुसि आङो दिदा बसुमतारी मोजां हेल' एक्सपार्टार नायना ला मोखांफोरखौ ओयाव नाय बेदर बेफारिखा नाय खेबसे नायलै र' नोंलाय माथो जानायफोरा बोरै बेसे बुरजा जानो सानदों बेसे बुरजा जानो सानदों बेसे बुरजा जानो सानदों बेदरफोरा नायसै नोंथाङाथ' बिराद दानब उसुर जानायालाय जानायाव एक नाम्बार बिथाङा जानाया दरसे दरनैल' जायो जानो जाग्रायानो थांबाय जाग्रा माखानाय आरो फैबावगोन दंबावो बिराद बुरजा दं आरो ना नोंथांमोना खाना जागोना जायाखै बैसागुनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव नोंथांमोना खाना जागोना जायाखै कमेन्टआव खोन्थाहरनाय आसल माखा लोगोफोर खाना जागोना जायाखै जोंना दिनै आरो ना गामियाव फांसनबो दंखायो ओमफ्राय इयावनो बिराद बरिया जायाखै बोरमा बेबो थुआनो आरो ना बै साइकेल जावगासिनो उसुमिकिया बर' आसाम हाय हेल' बोरमा जायान्दो बोरमा बैसागुनि मानै जायान्दो मानै सेंग्राफोरखौ नायन' र' सेंग्राफोरखौ नायनांगोन बे सेंग्राफोरा नाय बिराद बुरजा आरोना जाय गोजा गाननाय लादों न' नै बिथाङा न' जादों नायनो हागोन इउटुबार बिथाङाबो सासे मा होनदो मांस दखान खुलिबाव नै ओमफ्राय इयाव नुखादो आयौ हाय लोगो मा खबर कमेन्टखौ नायख'नो हायाखैलै दिदा बसुमतारी लोगो खालामदों आंखौबो खालामगोन दे दा साबसक्राइब खालामना होगोन आङो ब्लग जोबबाथाय नायगोन दे कमेन्ट हरना दोनहर कमेन्टआथ' बेबो थाखागोन थानाया आरो आंनि भिडिअ एक्सट्रा कमेन्ट हरना दोनहर साबसक्राइब खालामना होगोन दे गेमखौनो गेलेनोसैलै होनबालाय बेबुखौ फानहैसै होनबा थाङो बेबुखौ माबायदों आं थांनो नागिरबा फैदो बेलाय सोंफैफागोन ना बेबो लांबाय नै अन्थाइ नोंना नै फैदों ना
सोर गाबदों? ओइ बे सोलायफैदेरनाय जाबाय बोरमा थैनाय गाबबावदों? र' फाग्ला बन्द' खालाम आंगा मांगा ट्रेक्टर एन्ड भिलेज सापर्ट मी सापर्ट खालामगोन दे सापर्ट खालामगोन लोगो दे हरना दोनगोन आं जागोन दे अके आं खालामखायोलै बिदि नङा आङो हरनाल' दोनहर आं साबसक्राइब खालामफिनखायो बेखौ नांला ना ओइ नोंखौ लांला सोलायनो थौ लादो थौ बखम दाइन खालामबाय थेंक इउ लाब्रै बसुमतारी हाय नै माबा सुनो लांदो दायो सान्दुं गोसा ससमा होनदोंला मिनिनाङा दे प्रटेक्सन होयोना समाव बिराद बिदा बसुमतारी मा गामिनि लोगो खोन्थादो मुवानि बाक्सानि मुवा होनो आरोना मानास खाथि जायो दिदा बसुमतारीलै होनो मोजां नामा साफा नामा आंथ' सिनायला हेल' साफा जाबा दं माथो लाइक मोजां एक्टर नै नांगौबा एक्टरा बोरमा बेबु सोरनि फेभरेट खोन्थाहरदो एसे खोन्थाहर कमेन्टफोराव रसगुरिनि माबायदि मावो नायनाला बाक्सानि सिनायोना सिनाया नों बबेनि बाक्सानि आरोना भिडिअ होयैयाबो गोबावथार जाबाय नोंसोरथ' फैबाय आरोना ओमफ्राय नै जा मावख्रुबग्रा बिथांखौ नायनानै बेयावनो लखब्रा मावख्रुबग्रानो दा बिथाङा मावनाय दांनायाव जेना मा नांलायबाय दं नोंसोरलाय फुलो जायोथ' गंसेयावनो बबाव दं बाल्थिङा खारजोब्बाय नामा लोगोफोर गावनो सेलायबायबा आं नै बाल्थिं लांफैबाय मालाय सेलायग्रा दंखायोना ओइ इयाव जेबो गैखाया सं नों बबेनि खोन्थालाय दिदा बसुमतारी नों बबेनि थाना चिरां ना उदालगुरि मा गामिनि आरो थेंक इउ माबा लिंहरदो खैसिबा हांग्रा लोगो नोंहा एसे हानखादोंमोन एसे हानदेर नागिरदों आदसाबो मा खालामनांगौ हानानै दै स्र' स्र' ओंखाम दिदा बसुमतारी ओंखाम जाखांबाय नामा ओंखामा फुङाव जानायानो दा जाथ'वाखै आरोना फुङाव जानायानो दा जायाखै खालामगोन दायो लाइभआव खालामनो हायाना दे खालामगोन र' दायो लाइभ बन्द' खालामबाथाय खालामगोन दे सिन्था खालामनाङा SMS खालामना दोनहर भिडिअ नायनि बोरमा दं
दा जानायाव बुकाव रखम नांगौ नेक्स्ट आरो मिसिलाबो गैया कुसुगाव ओइ ओइ दाङाबाला अ चिरां डिस्ट्रिक्ट कुसुगाव चिरांनि ना मा होनदों कुसुगाव चिरांनि कुसुगाव हो कुसुगाव चिरांनियानो खोमा चिरां फिसा फिसाखौ आं बाक्सानि खेबसेया खेबसे दंमारलै नाया जागोन ना अ नाया जागोन एसे गिदिर गिदिरगोन ना ओइनो लाबबाय नाया जागोन ना इयाव खालामगोन दे सिन्था खालामनाङा गाबरि बसुमतारी खालामगोन खामानि मावनांसिगोन लोगोफोर बिसिम सम होनायनि थाखाय थेंकिउ बयनिसिमबो इयाव दै नंला आंगाबो होनजायालै मिगुन्दा नामा सोरबा सोरबा मिगुन्दा जाजोब्बायनोलै मिनाल राव गैयालै जानायाव दा बुकाव जागोन नामा जाय सोलाय दिग्रा खान्थि बिबुखौ बाल' सानदे आला बोथुवा मारै बोथुवालै रावबो खबर गैयै मा होनो गोबोरा नावमान माने बुरजाखौनो जानांगोन बिबु सिन्था फै सोरनि सोरनि हाबा नोंनि नामा लोगो हाबा नङा माबा खाना जादों बैसागुनि मोसानानै मोननाया बेखौ 9000 उथिदोंमोन ओमफ्राय बेखौनो जायानो आरो ओरैनो माबाखै डाइरेक्ट सोरो बाल्थियाव सोनावनो मोजांखै सिराय खान्दाखै खोनाबाय थांनायखौ मोजांखौ बाल्थिं माबा ओरै हाखुरानि मबाइलफोरखौ दोनथ'नो हायाना मा खालामनो बिसोरो जानायावबो बावखौ जानांगौ जोगोनार दाउ फावदै जानायल' नोङो हौया आं बिबु जायोलै बेदर मोजांखौ आं हाया जानो बिबुखाया माबा बेदर मोजांखौ आं जानो हाया बिबुसो हायो आङो रावबो गैया माबो गैया बिसोरो ओइ बिनाल बे सोरजि दं ओरैनो दंनानै लिंहरनाया जादों नोङो माबा गुद गैयालै जाग्रा जोंबो मोजाङै हाब्रुग्रो आं खोनाबाय नों ओइखौ नै हानायखौ एसे मोखां खालाम सानजाहा मोखां खालाम एसे जुमाय रोङैसै मागो दङ जानाव अ इदि माबा सानजासै एयाव दोनदो प्लास्टिकआव दोन खोनाबाय अ बिदि ओमफ्राय खसासिनबाय सोलाय मोजां बरिया माबानानै खसासै बिबुजो सानजिर' रावबो गैया फै जानोबा फै नि साइडआव दं आरो इयो अ लावखर आरो गैया इखौसो लोनखावा दोनखोमा मावनाया मावखादा जोङो अ दोनदो नोङो आइथिंखौ बबेयाव गोजौआव खाथियाव ओरै खननानै खनना गार'यो फाग्ला आइथिंजों हुस्रोद र' बिबु खावसे नांगौनि बाला रावबो खिथादोलै एवनानै जुमाय सिदो
फैनासो इयाव फैनांगोन बिबु जानानै साबा खालामग्रोनासो फिथाइलिया मा लेथ्रायो बे बुस्थुआ नै किसुमान औ जोंनि सिनाय बेयाव नै सिरि जायाखै नै माबा हमना होदो खामानि मावदो ना बन्द' खालामनांसिगोन नै माबा बोरमा लेथ्रा गांसो मावथिग्रा बिसोरो बिलाय स्रि नुदो दिदा बसुमतारी सना कुसुगावनि नै सना होनदों नोंखौ नै नायनानै ला सना नै बिदि बोरमा सोलाय जागोन आं नै मा होनदों खोनादोंना लोगो लाव आं जोंनाव फन हरसै दासो फिल्डनिफ्राय फैदोलै बेयाव थांदोंमोन खारनानै खारखांना दासो साख्रि नागिरनानै उपाय गैया हिनजावबो गैया बाला साख्रिबो गैया नालाय साख्रि गैया नालाय गोसोथोनायबो गैया नोंनो फैबा फैदोलै लोगो ओइ नांथ'वालै साख्रि गैथ'आ आरो दा फिसिनाया बिराद खस्थ' हिनजाव फिसिनाया मावनो मामुलिना गोसोथोनाय लाबा खिथिबो दोनगोन माखौ दोनगोन जाबाय थायो बाल' टेनसन जायो ना मा न' हय ना नहय হয় बेलाय मोनाबिलिलाय खोनानाय दा रुबानो इयो टेनसन जाजोबो मिथिबाय रुबानो मार गोरा जायो दसेनाव आंलाय रुबाय रुयो जाबाय जासिनो नायो लासैनो इ खाख्लालाय दायो एसे सान्दुंबा प्लास्टिकआ दिदा मसरे बसुमतारी होनदों लाजागोन होनना बुंदों सोरबा दंखायो नामा होनना सोंदों नोंखौ मा बुङो लाजागोन नामा सोरबा दंखायो नामा होनना सोंदों दामब्रासो नामा दामब्रासो लियो सिख्ला मानसि मबाइल दं हिनजाव मानसि दामब्रासो लियो दामब्रा नङाब्रा ना नै मा होनो इयो देनजारसो साख्रि गैयालै लाथ'वालै बोरमा लागोन लानाया निजि मोनजाला माथो जानोसै खोमालै ग्लबनो संख्रि सिलायदोलै मादै होखानोसै ओरै ग्लबनो बोस्रोदोब्रा मावथि गैयालै जोंनिया जाजोब्बाय नैखो दोननागिरदो प्लास्टिक दंना नै प्लास्टिक नङा ना नै गैया सं माबायदि प्लास्टिक नांगौ नोंसोरनो गोसोम दायो बेखौ होफैगासिनो फैगोन ना होनबाल' दायो होमबालाय माथो आंनाबो बिदि जानायाव मोजां बाल' मासनि नाय आहा जानोसै जाय जायनि थाखाय फेभरेट बोरमा बेदर खोन्थाहरबानो जाबाय मासनियालाय र' सोग्रोदों नोंनि मानैखौ बोखादो लामाखौ मा ल'गैया मोनसे सोबाय नै गिदिरथार नामा अमाया अमा नङा बोरमा दोनलै अमासो नुनायालाय बेनो बोरमासोलै बोरमा खासिलै मासेया 12 हाजारनि मासे जजननि बोरमा मासेया 6,500 मासेया 8,500 आरो मानसिफ्राबो गोबां ना 20 जनसो थेवबाबो जागोन बरियानो अमाबो दं आरो बोरमाबो दंबावोना अमा गैया बोरमा मानै खमायालै जों अमा दं बोरमा जायैनो अमा दं बावदो बयलार दंब्रा बयलारबो दं जाय बोरमा जाया बोरमायाथ' फेभरेटखा आंथ' गारनायाव गैया जानायावसो दं
बोरमा जानो बोरमा जानो मोजां मोनो कमेन्ट खालामलाय मा सिगारखौलाय रागा जानायलाय मा होनो लब्रि बसुमतारियाला नोंनि बायदिसो बिसोर लावोबो बेनो गोदो मा दंखायो नोंहा बाइकखौ नों इसे थांनांगोन दाय मानसि गैयैयावनो फुटबल रखि फैयो गांफै ओमफ्राय नोंनो नोंसोरनो माबा नांगौआ आइजें बासाव दोन्दोंमोन सिलायग्रा गैयालै दा जानायाव बक्काव गोजा ओमफ्राय मोजां मोनना माबायाव सिलायग्रा जि खस्थ' मोनो सिलायदो जाग्रा बक्काव रखम मावनायाव गैया माबाफोरा बखिनायावलाय एक्सपार्ट गोजा ओमफ्राय आं मोजां मोनो नाखौ मोजां मोनलै मोजां मोनो जोंबो फोरानखाब्रा जोंबो बोरमानोलै सायगोन ना बोरमा नै एक्सपार्टसो गोजा इयो र' बेखौ एसे माबादां दै लुना होदो र' नांगौ बेखौ साइडआव गोजोन दोनलै नांगौ प्लास्टिकनि सायाव दोनदो गोथाव जायोना जानो गोथाव जायो जायो जानायालाय बेयाव आलना दोन एफा खालामनाय न'आव आंनाव मेन बुस्थुआ जोंनि मा लेथ्रा बुस्थुआनो मा लेथ्रा बेयो बांसिन खिथायो दे जादो ओंखाम जानालै ओइ जाथ'ना र' रायलायबाव दसे रायलायबावनांगौनो जाथ'ना थाथ' बिदा बसुमतारि गोसोनायफोराव बेनिखायनो गोसोनाय खालामलै गोसोनाय गोनांफोरा खम खालामथारना ना मा न' ओंखाम उखैनाय मोनबाय नोलै ओइ पस्ट खालिबा एसेमिस खालामदों आङो पस्ट खालि माबा खालामनालै गोसोनाय दमा खालामना दे दा इदिनो बयफ्रेन्डफोरा नुबा जोंलायगोन जोंलायगोन मा होनदों खोनासं जों दे मोजांसो बुंखायो दे खालियासो बानायनांगौ एसेमेस बुरजा जागोन जाया बेबु मादै जायो आं बेदरसो जायालै बिबुखौबा होगोन आं आं बेदरसो जाया खारनाय मोनो आं बेदरखौ खारनायसो बिबुखौबा है मोननैखौ गारनायाव गैयाला खारायसेयावबो होगोन आं सामसफोर जानाय हिट जायोब्रा गैबा गैयामोन गैनायालायनोलै गैनाया फोथायनालालै दे नाम्बारखौ ला 986 दे 6002836 मारानै नोंनि नाम्बारा होबाय मोनथामल' नोंथांब्रा 6002836 132 मिथिबाय नाम्बार ला बेसां 6002836 132 लावखौ बेसे होना होब्रा नाम्बारखौ नाम्बारा बेसे होनदों 600 ओमफ्राय 6002836 ओमफ्राय 128 किडनि नामा इयो आंनो एसे हरदो दा नै किडनि नामा माखो जाग्राखो ना मा फालियो माखौ हरनो लोगो माखो माखौ हरनोब्रा बेदरखौ जानोबा फै जाजायो ओमफ्राय फन नंथारनाय दानो
दानो फन हरलाय नाम्बारखौ लाबायबा Ya फन खालाम आं खोथानि नाम्बार मोनसे बेनो नाम्बार खोन्थानो नाय 9864 9864 2544 2544 26 26 न कल खालाम कल खालाम मबाइलाव आं लाफाखै आरो जायखिजाया लाफाया दा मिस कल थाहैगोन ना दहायनि आगोल जिउ नाम्बाराव बिदि जिउआवनो वाट्सआप नाय थांगासिनो दं अ फै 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 फन खालामना फै फन खालामना फै थेंक इउलै एसे गोबाव थानायनि थाखाय दे आदै मानजिबाय बाला मोनगोन बोरमा खि माखाया बोरमा जानाया एसे खस्थ' बोरमा बेबु जानाया दे नै गस्ला गाननो मोजां जागोन गोजां बोथोराव बोरमा बेदरखौ दानगासिनो खावसे ओमफ्राय सुगासिनो आरो ना मोनाखै मोजां खोन्था